बे समाव मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। आखायाव सानब्रैल' सान दंसै। सानब्रैनि गेजेरावनो मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफ्रा सरकारनि पर्टेलाव थांनानै आर'जलाइ गाबहैनांगोन। नंगौ, मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय रोजा रोजा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै। बे सानब्रैनि गेजेरावनो नोंथाङा बे खामानिखौ मावनानै लानांगोन। नङाब्ला नोंथाङा आनन्दराम बरुवा बान्था मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन। नंगौ, मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय रोजा रोजा फरायसाफ्रा आनन्दराम बरुवा बान्था मोननो थाखाय थाबैनो अनलाइन एप्लाइ खालामनानै ला। आरो बे बान्थाखौ 75% एबा बेनि बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसाफ्रा आर'ज गाबनो हागोन। बे बान्थानि थाखाय गासै 26,978 फरायसाफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। 2024 मायथाइनि 25 जुलाइआवनो आर'ज गाबनायनि जोबथा सान। बेनिखायनो फरायसाफ्रा 25 जुलाइनि सिगां आर'ज गाबनांगोन। नोंथाङा vidyarthi.com.in आरबास वेबसाइटआव थांनानै लग इन खालामनानै नायनो हागोन। बे समाव मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। आखायाव सानब्रैल' सान दंसै। सानब्रैनि गेजेरावनो मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफ्रा सरकारनि पर्टेलाव थांनानै आर'जलाइ गाबहैनांगोन। नंगौ, मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय रोजा रोजा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै। बे सानब्रैनि गेजेरावनो नोंथाङा बे खामानिखौ मावनानै लानांगोन। नङाब्ला नोंथाङा आनन्दराम बरुवा बान्था मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन। नंगौ, मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय रोजा रोजा फरायसाफ्रा आनन्दराम बरुवा बान्था मोननो थाखाय थाबैनो अनलाइन एप्लाइ खालामनानै ला। आरो बे बान्थाखौ 75% एबा बेनि बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसाफ्रा आर'ज गाबनो हागोन। बे बान्थानि थाखाय गासै 26,978 फरायसाफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। 2024 मायथाइनि 25 जुलाइआवनो आर'ज गाबनायनि जोबथा सान। बेनिखायनो फरायसाफ्रा 25 जुलाइनि सिगां आर'ज गाबनांगोन। नोंथाङा vidyarthi.com.in आरबास वेबसाइटआव थांनानै लग इन खालामनानै नायनो हागोन। बे समाव मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। आखायाव सानब्रैल' सान दंसै। सानब्रैनि गेजेरावनो मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफ्रा सरकारनि पर्टेलाव थांनानै आर'जलाइ गाबहैनांगोन। नंगौ, मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय रोजा रोजा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै। बे सानब्रैनि गेजेरावनो नोंथाङा बे खामानिखौ मावनानै लानांगोन। नङाब्ला नोंथाङा आनन्दराम बरुवा बान्था मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन। नंगौ, मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय रोजा रोजा फरायसाफ्रा आनन्दराम बरुवा बान्था मोननो थाखाय थाबैनो अनलाइन एप्लाइ खालामनानै ला। आरो बे बान्थाखौ 75% एबा बेनि बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसाफ्रा आर'ज गाबनो हागोन। बे बान्थानि थाखाय गासै 26,978 फरायसाफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। 2024 मायथाइनि 25 जुलाइआवनो आर'ज गाबनायनि जोबथा सान। बेनिखायनो फरायसाफ्रा 25 जुलाइनि सिगां आर'ज गाबनांगोन। नोंथाङा vidyarthi.com.in आरबास वेबसाइटआव थांनानै लग इन खालामनानै नायनो हागोन।